नायलांदो गाइस जोङो आसामनिफ्राय फैयै फैयै हरनै साननै दायो बेंगलर मोनहांहां जाबाय। तामिलनाडुआव सफैबाय। नै तामिलनाडुनि नारेंखल बागाना माबायदि बेखौ नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय। नोंसोर नायलांबाय थाब्लानो जाबाय। लामायाव मा मा मोनलाङो दिन्थिलांनाय जासिगोन। अब्ला जोङोथ' भिडिअखौहाय स्टार्ट खालामजेनदिनि। Katpati मोनफैबाय नै तामिलनाडुनि काटपाटी बिराद बुरजा प्रकाश आंनि नाम प्रकाश आंनि जोनोमगिरि जायगा Ilai Katpati Junction मानसिफ्रा बिराद बुरजा दङ नै आमोखाफ्राबो बिसिना एमएलए फैदों आरो ट्रेनजोंहाय सरबत राननो फैदों सरबत ओरैहाय माने माइरं रानना होफैदों खोमा नेलादों नेलानायालाय गोबाङैनो नै गासिन पुलिसफोर गोजा पुलिसफोरबो दङ सिआरपिफोरबो दङ जोब्बाय Sida Bendu. Ini Katpati. Panas sampai Oh. Rama khắp ra đây đồng bố này. Này chưa cơ. Bữa nay vào thay một mình nào đấy. Indra, jadi kita bikin bikin. Mau ada ngajana ini, ini dongki hurlah hadlinya. Perang berita. Guys, finally जोङो बेंगलर सफैबाय बेंगलर बायफानालि ओंखारफैबाय नै एक्चुअली बेयावनो 20-25 मिनिटसा दोनथ'फैखाबाय आरो बेनिफ्राय माब्ला हगारगोन ट्रेना दाबो खानाखै हामसाफा ट्रेन ओरैबायदि गादाखा सिङावबो क्लिन गैया
खारनायावबो ओरैबायदिखा दा जों नै दस्रा जायगायावसो लामा ससेयावनो ओंखारबाय आरोखि ना स्टेशना मोनाखै आरो बेयाव लाखिगोन ना लाखिया मिथिया सेन्टारावसो दोनदों नै नाय नै ओरैबो ओंखारजाया ओरैबो ओंखारजाया सेन्टाराव दोनदों नै बेयाव नेबाय थानांगौला 11टा 12टा जालायहैगोन आरोना बेनिखायनो जों साइडआव ओंखारनानै फैबाय नै बाव दंगासिनो दं ट्रेना नै नायदो नै नायना ला नै जों नेबाय थाले होननानै बाहेरायाव ओंखारबोबाय आरोखि दायो बेनो जाहैबाय बेंगलरनि बायफानाहालि ट्रेन स्टेशनहाय बाय नै बेनो बेंगलरनि ओइयाव अभार ब्रिज हनै ओरै थाङोब्ला जोंनि बानासबादि मोनहैगोन खामनालि मोनहैगोन लिफ्टबो गैया नै स्टेपजों थांनांगौ दाना ओरैबायदि खस्थ'खा गाखोदो दाना स्टेपआवहाय फारसेजों मना फारसे बेग नै बाखौ थिखाना लांनांगौ जाहैबाय नै ओरैबायदि गोजौखा ओमफ्राय बायफानाहालि मोनफैबाय गाइस नै बेनो अभार ब्रिज ओमफ्राय बेगआ ओरैबायदि गोजौखामोन दा जोङो बेनिफ्राय थांनोसै न'आव थांसिगोन नैबे अभार ब्रिजनिफ्राय हरै गाहायाव ओंखारलांबावनांगौ दङ दा बे गाहायाव नायहैनोसै माबायदि बेयावबो ओरैबायदि ओंखारनांगौ गाहायखा मेंथाबलायखायो ओरै नायदो नै ओइ बैथिं गैयामोन बियो माबा लिफ्ट बैथिं फोरमान जुस थांबाय ओइ फैयै फैयै सफैबाय बेंगलर नै ओरैहाय नै लोगोफ्रा लानो थिनदों थिननायालाय फंबाया फोरमायदो माबा फोरमायनायला नेफैदोंमोन नै ओरैहाय बिबनांफोर दङ बेवाइफोर दं नै मेंआनो सेला बायफानाहालि मोनफैबाय गाइस नै बेंगलर बायफानाहालि सफैबाय बेयाव नाय नै बायफानाहालि मेंबाय दसे रेस्ट लानायसै भिडिअफोरखौ नायना मोजां मोनदोंब्ला शेयार खालामलायनानै होदो लाइक कमेन्ट साबस्क्राइब आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नायसै गाइस बेनो लास्ट भिडिअआ नाथाय न'आव सहैथ'वाखै औ